खुलुमबाय आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नुखाबाय फरेस्टफोरा साहा दंफां हाफायनायखौ फरेस्टफोरा बे साहा दंफांखौ मानि थाखाय हाफायदों आरो बे बागाना हबिनि बिनि सोमोन्दै गासै बाथ्राखौनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय बिनि सिगाङावनो आङो नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिहरग्रोनाय जाबाय बेनो जाहैबाय नोंथांमोननि हेफाजाब नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजों आंनि बे गोदान इउट्युब चेनेलाबो मनिटाइजेशन जाबाय नोंथांमोननि अनसायनायनि गेजेरजों आङो दिनै नैबे गुगल एडसेन्सखौ आङो मोननो हाबाय बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बेबायदिनो आंखौ नोंथांमोना मदद होलांबाय थागोन होननानै आङो मिजिंथिबाय रायजोफोर दानिया फैदो फरेस्टफोरा सापात दंफांखौ मानि थाखाय दानफायदोंमोन आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै रायजोफोर सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दैसागुरि होननाय दरसे बर' गामिजों नांजाबफानानै दङ बे साहा बागाना बे साहा बागान गायनाय हाया सिगाङावहाय आदिबासिफोरनिमोन सासे ट्राइबेल मानसिया बे हाखौ आदिबासिफोरनिफ्राय बायनानै लादोंमोन बिनि उनाव बे साहा बागानखौ जोंनि ट्राइबेल मानसियानो मावदोंमोन एबा साहा दंफांखौ जोंनि ट्राइबेल मानसियानो गायदोंमोन बिनि 10 बोसोरसोनि उनाव बे साहा बागान खालामग्रा बिगोमाया जोंनि ट्राइबेल मानसिया बे बागानखौ सासे मुस्लिम मानसिनो 9 लाखआवहाय फानदोंमोन मुस्लिम मानसिनो 9 लाखआव फाननाय खौरांखौ मोननानै माखासे आदिबासिफोरा जयै लोगो नांनानै बिनि हेंथायै केस होयो केस होखांनायनि उनाव फरेस्टफ्रा खौरां मोननानै बे बागान गायनाय हाखौ फरेस्टफ्रा दखल खालामो बेबायदिनो 3 बोसोरसो जाबायमोन दाख्लैबावै दिल्ली गोजौ बिजिरसालिनिफ्राय बे बागान गायग्रा बिगोमानाव गांसे नटिस सफैदों रेन्जारा फोरमायनाय बायदिब्ला बागान गायग्रा बिगोमाया बे साहा दंफांफोरखौ दानफायनानै होआब्ला 7 बोसोर जेल जानायजों लोगोसे 15 लाख जुरिमाना होनांगोन होननानै आंनो रेन्जारा फोरमायदोंमोन नाथाय फरेस्टफोरा बे बागान गायग्रा बिगोमाखौ प्रेसार होआलासिनो गावसोरनो आम्राबारि रेन्जनिफ्राय फैनानै गामिनिफ्राय गंनैसो हन्डा मेसिन लानानै बे सापात दंफांफोरखौ गावसोरनो हाफायहोजोबदों बागान बिगोमाया एसे अबस्थाया गाज्रि बिनिखायनो फरेस्टफोरा बागान बिगोमाखौ अननानै गावसोरनो रां खरसा खालामनानै गामिनिफ्राय हन्डा मेसिन लानानै बे सापात बागानखौ हाफायनाय जादों बागानखौ हाफायखांनायनि उनाव फरेस्टफोरा बुंदों बेवहाय दंफां गायगोन होननानै रायजोफोर गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना कमेन्ट खालामलाय आंनि बायदिब्ला गोरोन्थिया बै बागान गायग्रा जोंनि ट्राइबेल मानसिनिनो बिराद गिदिर गोरोन्थि गावनि ट्राइबेल बेल ब्लकनि हाखौनो सासे मुस्लिम मानसिनो फाननाया बे गासैनिबो नोजोराव गोरोन्थिखा जोंनि ट्राइबेलफ्रा बेफोरबायदियावनो गुबुनफोरजों सोबख' जागासिनो दङ
গছ কাটোতে ধৰা নাই নহয় বাগান কাটোতে